हेलो गाइस बेसेबांबा गोबावनि उनाव आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननिसिम। बे भिडिअआनो जाहैबाय मोनसे इनफरमेशन। आङो दा गोबां नङाबाबो आंनि मबाइल रिचार्जनि थाखाय आङो फैसा खामायगासिनो दं आरोना। नोंथांमोनाबो फैसा खामायनो हागोन। बियो जाहैबाय नंखाय मोनसे मबाइल गेम एप आरोना, अनलाइन गेम। बेजोंहायनो आङो मासावहाय 5,000 बा 6,000 7,000 सिम खामायबाय आरोना। बे गेमखौहाय नोंथांमोनाबो गेलेनो हागोन। बे गेमा हिन्जावफोरनि थाखाय साबसिन आरोना, हौवाफ्राबो गेलेनो हायो नाथाय हिन्जावफोरनिफ्राय साबसिन आरोना, माने हिन्जावफोरनि थाखाय साबसिन। बे गेमानो जाहैबाय जेबो गेलेथारनांगौ बिदि नङा आरो, बुहुत इजि। जाय बे गेमावहाय हाबनो गोसो आंनि मेसेन्जारावहाय मेसेज हरबानो जाबाय। ओमफ्राय आं 100% सियर होनो हायो मासाव नोंहा मबाइल रिचार्जआथ' फैखागोन आरो बाराया फैखागोन, एसेबाबो बारा फैगोन आरो। आंनो दाखालि थांनाय डिसेम्बरनि 15 तारिखआव हाबदोंमोन। ओमफ्राय नै जानुवारिनि दिनै 21 जाबाय आरोना, 15 ना 16 हाबदों, मास मोनसे बारबाय। बेयाव आं 7,000 जानो 100 थाखाल' खम खामायबाय आरो। होमबा नोंथांमोना मानो ओरैनो थानो। आङो थारमाने फेसबुकआव बिराद गोसो होदोंमोन। फेसबुकआवहाय सानफ्रामबो रिल्स ओमफ्राय फट' आपल'ड होबाय थायोमोन। ओमफ्राय फेसबुकआव आंना मोनसेबो अपसनानो गेवाखै आरोना। ओमफ्राय बे गेमखौ मोननाय लोगो लोगो फेसबुकखौनो आं नायनायानो जाला, इउटुबखौबो नायनायानो जाला आरोना दामानि। समावहाय एसे नायो, एसे भिडिअ फट' हगारलाबायो। ओमफ्राय आं बे गेमखौ बुहुत मोजां मोनबाय आरोना। एकदमबारे सोर हिन्जावफोरा गेलेनो गोसो आंनावहाय मेसेन्जारावहाय मेसेज हरबानो जाबाय, आं फोरोंहरगोन दे। नोंसोरबो मबाइल रिचार्ज खामायनो गोसोब्ला मिथिबाय। ओमफ्राय इउटुबाव नायदोंबा कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय आरोना, आं खिथाहरगोन। ओमफ्राय माखासे खिथाखानोसै आं बे गेमनि नियमफोरखौ। बे गेमनि नियमानो जाहैबाय लाइभ फैनांगौ आरोना, लाइभ फैनांगौ गेमावहाय, लाइभ थानांगौ आरोना। खामानि मावनानैबो लाइभ फैनो हायो हिन्जावफ्राथ', ओंखाम ओंख्रि संनायावबो। ओमफ्राय गेम ना गावथारनाय मानायबो दं, बेफोरखौहाय उनाव मिन्थिगोन आरोना। जायखिजाया इजिथार आरोना, जेबो गेलेनाङा, जेबो रोङैनि बाथ्रा गैया। सोर गेलेनो गोसो न'आव ओरैनो फेसबुक नायनानै ओरैनो एमबि जागारगासिनो दं, बे गेमखौ गेलेनो हागोन आरोना। नोंसोरो थाब कमेन्ट खालामहरदो हिन्जावफोर, आं लिंक हरनानै होगोनहाय। आइजो माहारिफोर ओरैनो मानो थानो, नोंसोरबो मासावहाय 2-3 हाजार खामायनायानो बोजोंनि, नङा होमबा? जोंना मबाइल रिचार्ज फैबानो बोजोंनि, नङा होमबा? सोर गेलेनो गोसो कमेन्ट बक्सआव हरदो। हौवाफ्राबो गेलेनो हायो, हिन्जावफोरनि थाखाय साबसिन आरोना। आङो सानब्रै ना सानबाजोंनो $10 जाबानो बख'नो हायो नालाय, सानबाजोंनो $10 जायो आरोना। जेबो सिन्था खालामनाङा। सानबासोजोंनो 850 मोनोबा बोजोंनि ने। दे कमेन्ट खालामदो सोर गेलेनो, नेनानै थानोसै आं। आरो फेसबुकआव नायदोंबा मेसेन्जाराव मेसेज हरबानो जाबाय दे। आरो आं नायस्लाबनोबो हायाबो जानांगौ, कमेन्टबो हर। बाय बाय।